एस.ABSUनि बिबानगिरि बर' थुनलाइ आफाद BLT NDFB बर' भलन्टियार फर्स आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरिफोरखौ लानानै सावरायथुम। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बर' माहारिखौ मोनसे गोख्रों हारि दानाय थांखिजों एस.ABSUनि बिबानगिरि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि BLT NDFB बर' भलन्टियार फर्स आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरि आरो सानसुमैफोरखौ लानानै बिटिआर आरो BKWSC गावखुंथायनि गेजेरजों बर' माहारिखौ मोनसे गोख्रों हारि दानाय थांखिजों तामुलपुर जिल्ला एबसुनि मावख'आव बर' दैदेनगिरिफोरनि जखन हाबाफारि लादों। फैबाय थानाय समाव बर' माहारिनि रैखाथिनि थाखाय गोख्रों खामानि मावनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन माहारियारि आफादनि मेलेमजिबि सानसुमैफोरनि मतामतखौ लायो। आथिखालनि समाव बर' माहारिया गेरेमसा हारि जानो गोनांब्ला मा थांखि लानानै आवगायलांनांगोन, बिटिआर गोरोबथानि दफाखौ माबोरै मावफुंजोबनो हागोन, बेफोर आयदाखौ लानानै बारग' माहारियारि आफादनि बिबानगिरि आरो सानसुमै मेलेमजिबि बिथांमोनजों जथायै सावरायनाय जादों होनना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंथियो। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ थाबैनो मावफुंजोबनो दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु सोरखार आरो रायजो सोरखारखौ गोख्रों नारसिनदों होनना बुंथिदों। अलरेडि क'क्राझाराव पर्बतजरा आरो गसाइगाव, चिराङाव बिजनि साब डिभिजन, बाक्सायाव सालबारि आरो दिनै तामुलपुर उदालगुरिनि सानजा पार्टआवबो साब डिभिजनाव जों लानाय जाबाय। जोंनि बारग' एबसु बर' थुनलाइ आफाद, लोगोसेनो एक्स भलन्टियार्स, एक्स BLT आरो एक्स NDFB गासै बे जिखिनि आगुनि दैदेनगिरि दंमोन बे सोमावसारनायनि टाइमाव जायफोरा मैखोम बिबान आरो रल लादोंमोन आनसलिक डिस्ट्रिक्ट बा मिरु लेभेलाव जि लेभेलावनो बिथांमोननि जिखिनि माहारिनि फारसे माने जि बावसोमनाय आरो कमिटमेन्ट माहारिबादखौ लानानै बिथांमोननि जिखिनि गोथौ जि फोथायनाय बे गासै बिहोमानि थाखाय जों दिनै बर' हारिया हारि नाङैनो आरो गासै रायजो राजानि मददाव जों बे लेभेलसिम सफैनो हादों। आरो बे गोलाव 33 बोसोरनि सोमावसारनायाव मोनसे BSC सुक्ति आरो BTC आरो BTR मोनथाम गोरोबथा जों मोनबाय। आथिखालनि समाव बर' हारिया नैबे आथालाव सफैनानै इयुनाव जों माबायदि आवगायलांगोन, लोगोसेनो BTR एकर्डनि जि दफा बेनि जि इमप्लिमेन्टेसन आरो बे इमप्लिमेन्टेसननि बेलायाव मा चेलेन्जेस आरो सरकार लेभेलजों दुलाराय बर' फरायसा आफादा इमप्लिमेन्टेसनखौ लानानै गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो BTR काउन्सिल माबायदि बेखौ प्रेसार बिल्डिं खालामनानै बिनि मावफुंनायनि हाबाफारिखौ जोङो इनिसियेटिभ लाबाय थादों। बे गासै बिथिंखौ लानानै जों बिथांमोननो फोरमायदों आरो जोंनि जि थामोनथा जि रैखाथि, जोंनि जि रैखा कबच, संबिधानिक आरो जिखिनि राजनैतिक जि अधिकार, बे अधिकारखौ लानानै जोंनि जि हप्स एन्ड एसपिरेसनमोन बेखौ आल्टिमेटलि जों जुदि जाफुंहोनांगौब्ला बड'फानि जि मास्टार रेसनि बाथ्रा, गेरेमसा माहारिनि बाथ्रा, जों बेखौ मोगथाङाव जुदि मोनफुंनांगौब्ला थारैनो बर'फोरा आरोबाव गावनि सिनस्रिखौ फोरानानै मजबुतै थांना थानाय आरो गावनि एक्जिस्टेन्सखौ मजबुत खालामनायनि समा माने जोङो जि थासारियाव जोङो माने मोनदांबोदों बेखौ जोङो आरोबाव गोजोरै मावबोलांनांगौ दङ होननानै जों सानो। दा बेखायनो जोंनि बारग' मावथि बिबानगिरिफोरनि जों मतामत लादों। बिथांमोननि जिखिनि फिलिंस, बेखिनि बिथांमोननि रियेलाइजेसन थांनाय 3-4 बोसोराव बिथांमोना जि मोनसे थासारियाव दङ, एकर्डखौ लानानै, माहारिखौ लानानै, गेरेमसा माहारि दानायनि जि बाथ्राफोर दङ आरो जोंनि जि आल्टिमेट गलसिम जे थांनो गोनां दङ, बे बिथिङाव बिथांमोननि साननाय हनाय बुजिनाया मा, बे बाथ्राफोरखौ लानानै जों दिनै अपिनियन बिल्डआप आरो बिथांमोननिफ्राय मिथिनो लुबैनाय गोबां बाथ्रा कुइसन बिथांमोननियाव दङ आरो जोंनो फोरमायदों जे माखासे दुखु दाहानि बाथ्रा, माखासे थासारि आरो गोबां माखासे माने हाबा मावजानो लुबैनाय बिथांमोना जोंनो फोरमायदों। थारैनो माहारि मोनसेखौ जौगाहोनांगौआव बयनिबो कन्ट्रिबिउसनखौ जोंनो नांगोन, बयनिबो मददखौ नांगोन आरो जातीयताबाद आरो कमिटमेन्टखौ लानानै जायफ्रा हाबा मावदों बिथांमोनखौ गारनानै हारि दानायनि खोथाखौ जों मालाबाबो साननो हाया आरो बिथांमोनानो जोंनि पुजनीय बेक्ति आरो बिथांमोननि जिखिनि बुंनाय हाबा मावलांनाय बेखौ लानानै बेखौ बिथा खालामनानै उननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा इयुननि जिखिनि दावहा 2024 सिगां एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि कमिटमेन्ट आरो माने
नैबे एमपि इलेक्शननि सिगां सरकारजों जुजिनांगौ आरो एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय हाबा मावनांगौनि बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा शक्तिशालियै हाबा मावलांगोन बे बाथ्राखौ जों बयनिबो फोरमायदों। गोजोन्थों। एकर्ड इमप्लिमेन्टेशननि गासै दफाया इमप्लिमेन्टेशननि पर्यायाव दङ, किन्तु गोबां दफायानो बियो कमप्लिट जायाखै। दा जों बुंदों जे सरकारा इनिशिएटिभ लादों, किन्तु सरकारा बेखौ टाइम बाउन्ड मावफुंनायाव डिले खालामदों। बाथ्राया जाहैबाय बे आरो जेसेबां डिले जायो बे बेलायाव जोङो सरकारनिसिम जों रिसेन्टमेन्ट जोंनि दुखु मोननाय, जोंनि खुद्रिनाय, जोंनि नारसिननायखौ जों फोरमायदों। खारन मोनसे एकर्डखौ इमप्लिमेन्टेशन खालामनायाव माखासे दफाया टाइम नांनो हानाय, माखासे लिगेल जुडिशियारि बा पार्लियामेन्टनि एक्ट अफ पार्लियामेन्ट, माखासे बिल, माखासे प्रसिडिउर दङ, किन्तु माखासे दफाया इमप्लिमेन्टेशन खालामनो थाखाय बारा गोब्राब नाङा। बिनि थाखाय एकर्ड खालामनायाव जेरैबायदि पलिटिकेल उइलनि गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामनि पलिटिकेल उइलनि प्रयोजन दङमोन, थिग एखे बायदियैनो एकर्ड इमप्लिमेन्टेशनावबो आसाम सरकार आरो भारत सरकारनि पलिटिकेल उइलनि प्रयोजन दं होननानै जों सानो। दा बेखायनो सरकारा कमिटमेन्ट बायदियै हाबा मावनांगौ आरो कमिटमेन्ट बायदि हाबा मावाबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गासैबो सांग्रां आरो कमिटेड जातीयताबादि सिन्तानि व्यक्तिफोरखौ लानानै, रायजो राजाखौ लानानै एकर्ड इमप्लिमेन्टेशननि दाबिखौ लानानै सोमावसारफिननो थाखाय जोङो रेडि दङ होननानै जों फोरमायगासिनो दं आरो बेखौ जों सरकारनोबो थोंजोङै फोरमायदों। आरो बे बाथ्राखौनो लानानै फैगौ 26 तारिखआव जइन्ट मनिटरिं कमिटि जे 6 मासाव मोनसे माने आल'सना जायो जे एकर्डआ बेसेबां मावफुंजाखो, बेसेबां आद्रा दंबावो आरो माखौ मावनांगौ, बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना सावरायनो थाखाय लिंदों आरो बेयाव जों बाहागो लागोन। बाहागो लानायनि गेजेरजों जोंनि बाथ्राखौ जोङो स्पष्ट फोरमायगोन आरो बे खालि जोङो जथेस्थ' जोंनि आर्गुमेन्टखौ जोङो क्लियार आरो स्पष्टयै जों लाखिगोन होननानै जों फोरमायबाय। गोजोन्थों। मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरा इमिडियेटलि होखारजागोन, बिथांखौ बोखारनाय जागोन। बे बाथ्राया जोंनि नङा, बे बाथ्राया जाबाय मानगोनां रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारिया बिथांनि। आरो बिथाङा जोंनो नाग इन्सपेक्शनसिम टाइम बिदोंमोन। जोंहा गोसोआव गोथौ फोथायनाय दङ उइदिन नभेम्बर बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरा बोखारजागोन। आरो जुदि बोखारजाया जोङो आन्दलनखौ दोन्थ'दोंसो, आन्दलनखौ जोङो टटेलि स्टप खालामाखै, गतिके जों आन्दलनाव थांफिनगोन। आरो बिथांमोना बिनि थाखाय मा रिप्लाइ होयो, दायनिगिरिया पजिशनाव थानायनि कुनु बाथ्रा गैया, दायनिगिरिया पजिशननिफ्राय रिमुभ जानांगौ, जोंनि बाथ्राया बे स्पष्ट। गोजोन्थों।